मैगं बारिया बिखुनजो नै लाफा गोजा ग्राव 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 बेलेगावथ' दाम गोसा जोंना दाम खमावनो मोनदों नै लाफा बिबार बेलेगा 20 थाखा 40 थाखा जोंना नै 10 थाखा मुथा 10 थाखा मुथा ये देखो बेपार जा मैगं बेपार जादि जोङो जाखाय एक्सट्रा मैगं जेबो जाखायाखै खालि लाफा नै लाफा गोजाखा जारो जा ना गोथांखौ हम गिदिर हम आरो लाफाजों ग्लब खारै ना जा बेसे मोजां खारै ना जागोननो मालाय जोंना बिखुनजो ना बाथोनजो फायरौ मैगं बेपारि फैरौ फैनायखौ फायरौ होनोबा फारौखौ मा होनगोन फैरौ 10 थाखा मुथा 10 थाखा लामायाव जखाबाय नै जोङो बागानावनो फैनोसै मा होनजा बेसेबां मुथायाव 10 थाखा देलाय निहरलाय मानसिफोरखौ फै मैगं लांफै 10 थाखा मुथा मार बिराद दाम खमादों ना लाफायालाय लाय मा जानो बारि गंसेखा नै बोथोरनि मैगं लाफा मैगं खादो जोंहा जानोसै दाख्लै मोनसे भिडिअ आगारदोंमोन आं लाफानि जानाय आरो मोनसे आगारफिननांगोन आं लाफा ओंख्रि जानो जि गोथाव मोनखायो आं लाफा मैगं ओंखायनो दिनै बागानाव खानो फैथारबाय ना नै जोंहाय लाफा बागानाव मैगं खादो आंना खोन्था नोङो मैगं खादो होन मामा मैगं खादो मैगं लाफा मैगं गोथाव जागोन गोथाव मैगं खादो मेला नै लाय लाफालाय गोजौ जाबाय नै लोगोफोर लाफा खारै एकदम फ्रेस खाना लाबाय आरोना बेखौथ' बासिनोसै आङो आवगोलफोर मोनसे भिडिअ खांबाय आं खिन्थु ओमफ्राय खानायखौ होआखैमोन दा आवगोलनिया माने बायनायमोन नालाय एबार खानानै एकदम निजेनो खानानै माने संना जानोसै आरो दाख्लैनि सेम संना जागोन आङो लोगोफोर नै मोनखांबाय आरोना आलुजों टमेट'जों एवना लादो ओमफ्राय आरो नै दिनैना नाथुरा फिसा गोरानसो आरोना बेजोंनो फुंनि ओंखाम एसे जाग्रोसै आं बारा जाया